चिरांनि अन्थाइबारि माया क्लाब आरो बिजाब बाख्रिजों बानजायजानाय मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर बादायलायनायखौ फैगौ 16 नभेम्बराव खुंफुंगोन। चिरांनि अन्थाइबारि माया क्लाब आरो बिजाब बाख्रिजों बानजायजानाय मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर बादायलायनायनि जोबथा एबा फाइनाल गेलेनायखौ धालिगावनि खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब आरो इउनिभार्सेल स्टुडिअ मलनि गेजेराव फैगौ 16 नभेम्बर खालि खुंफुंनो फोसावदों। जोबथा बादायलायनायाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि लिपिका ब्रह्म आरो बिनि मोसाखावरि हानजा, मेथाइ रोजाबगिरिजों लोगोसे गोबां मोसाखावरिफोराबो बाहागो लानानै मोसाना आरो मेथाइ रोजाबना दिन्थिफुंगोन। बिनिखायनो अन्थाइबारि माया क्लाब आरो बिजाब बाख्रिनिफ्राय बयखौबो बाहागो लाफैना हेफाजाब होफैनो खावलायहरदों। लोगोसे जोबथा एबा फाइनाल बादायलायनायनि सानसे सिगां एबा 15 नभेम्बर खालि आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय बानजायगोन होननानै मिथिहोदों। बे गेलेग्रा फोथारावनो उदालगुरि मासबादनि हेल्थ क्लाब आरो क'क्राझार साइनि आइजो फुटबल हानजानि गेजेराव बादायलायगोन। बे हाबाफारियाव आलासि महरै डक्टर अनजालि दैमारि, गर्जन मोसाहारिजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर आरो देंखो रोजाबगिरि प्रेक्टिकेल मोसाहारिजों लोगोसे गोबां देंखो रोजाबगिरि आरो मोसाखावरि हानजाफोराबो नुजाथिफैगोन होननानै बानजायगिरिया फोरमायहरदों। बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय। अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिजों खुंजानाय बे मार्टियार दि जाब्रां मेम'रियेल फुटबल ट्रफि 2022 सिजन 2आ सोलिनानै दिनै सेमि फाइनालनि जोबथा बादायलायनाया दिनै जाबाय आरो मैयानि गिबिसिन सेमि फाइनालाव बाहागो लादोंमोन अन्थाइ एफसि, बेजों लोगोसे खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगाव। बेयाव खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगावआ अन्थाइ एफसिखौ फेजेननानै फाइनालाव हाबनो हाबाय आरो दिनै सोलिगासिनो दङ उत्तरान्चल आदिबासि एफसि खासियाबारि, बिनि हेंथायै बादायलायदों दा इउनिभार्सेल स्टुडिअ मल। दिनै इउनिभार्सेल स्टुडिअ मलआ गरबा सोनानै सिगां जानानै दङ आरो आदिबासि उत्तरान्चल एफसिया गरसेल' सोनानै दङ दासिमाव। जाय हानजाया दिनै देरहागोन बियो फाइनालाव खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगावजों बादायलायगोन आरो बे बादायलायनायनि फाइनाल बादायलायनाया 16 नभेम्बराव जागोन आरो 16 नभेम्बराव जोंहा बे बादायलायनाय खेलायाव गोबां डिस्टिंगुइश्ड गेस्टफोर दङ, माननि आलासि आरो गाहाय आलासिफोर लिंहरजानाय दङ, बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन। बेजों लोगोसे फाइनालनि हाबाफारिखौ समायना रमायनायै खुंफुंनो थाखाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि लिपिका ब्रह्म बिथाङा गावनि मोसाखावरि हान्जाखौ लानानै जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे गोबां रिगु दामसाफोर, मेथाइ रोजाबगिरिफोर आरो मोसाखावरिफोर जोंनि गेजेराव थागोन आरो बयखौबो बे फाइनाल बादायलायनायाव नुजाफैनानै लैहोर फैनानै हेफाजाब होनो थाखाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरि जानानै बयखौबो खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे मोनसे मोजां खौराङा बेनो जाहैबाय जोंनि बे बादायलायनाय सोलिफुबाय थानाय समावनो 15 नभेम्बराव आइजोफोरनि एबा हिन्जावफोरनि फुटबल बादायलायनाय जागोन बे फिल्डआवनो आरो बे आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव बाहागो लागोनो गोनां हान्जाफ्रानो जाहैबाय मासबाद हेल्थ क्लाब वमेन फुटबल टीम उदालगुरिनिफ्राय बिथांमोना फैगोन आरो बेजों लोगोसे क'क्राझार साइ वमेन फुटबल टीम बिथांमोना बेयाव बादायलायफैगोन आरो बे बादायलायनाया जों थिग 2टा जानाय लोगो लोगो आराम्भ खालामगोन आरो जाय बिथांमोना बे वमेन फुटबल टीमनि बादायलायनायखौ नायनो होनना साननानै दङ बिथांमोना फैनानै जोंनि गेजेराव नुजाफैनो हागोन आरो नायफैनो हागोन, बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। आरो 15 नभेम्बराव जानो गोनां आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव जोङो आलासि महरै गोबां डिस्टिंगुइश्ड सुबुंफोरखौ जों लिंहरदों। बिथांमोननि गेजेराव दङ मानगोनां डक्टर अनजालि दैमारि, बेजों लोगोसे मिस्टार गर्जन मोसाहारि आरो बेजों लोगोसे गोबां माननि आलासिफोर नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे बे 15 नभेम्बरनि आइजोफोरनि बादायलायनायाव मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि गेजेराव बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर आरो रोजाबगिरि मानगोनां प्रेक्टिकेल बसुमतारिया नुजाफैगोन जोंनि गेजेराव आरो बेजों लोगोसे गोबां रिंगु दामसाफोर जेरै मोसाखावरिफोर आरो मेथाइ रोजाबग्राफोर जोंनि गेजेराव नुजाफैगोन। बेनिखायनो बे आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव नुजाफैनो थाखाय आरो नायफैनो थाखाय आरो जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ हेफाजाब होफैनो थाखाय साफ्रोमबो फुटबल लाभार, फुटबल जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम खावलायहरबाय जेन बयबो लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो। जोङो दिनै इउनिभार्सेल स्टुडिअ क्लाब बेनिफ्राय जानानै गेलेदों। दा नैबे जोंहा मार्टियार दि जाब्रां मेम'रियेल ट्रफि अन्थाइबारि, जायगाना अन्थाइबारि आरो बेयाव
फार्स्टनिफ्राय गेले जों दा दिनै सेमि फाइनाल गेलेदोंमोन। एगेन्स्टआ ओरै गसाइगाव, श्रीरामपुर, खासियाबारिमोन जोंनि दिनैनि माबा अपेनियन्टआ आरो एगेन्स्ट टिमा। जों दा 7-2 स्कराव देरहासार जानो हाबाय। जों दा बयबो लोगोफ्रा जोंना माने गोसो होनानै गेलेदों, माने सेमि फाइनाल देरहाथारनांगौ, फाइनाल गेलेथारनांगौ होननानै। बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। फाइनाल समाव देरहानो थाखाय नोंनि लोगोफ्रा माबायदि गेलेनांगोन, मा बुंनो सानो? माने फाइनालावथ' जोंहा ओरै मोनसे खोरोमदाव FC धालिगाव बिसोर थांबाय होनना मिथिदों आरो। फाइनालाव बिसोरजों जों एगेन्स्ट मोनगोन। बिसोरबो मोजां, माने मोजां गेलेग्रा लाबोदों। ओमफ्राय जोंहाबो दा बिसोरजों गेलेनांगौनि थाखाय थियारि जानांगौ, मोजां गेलेथारनांगौ, बेखौ जों माने सानो आरो। फाइनालसिम सफैनो माबायदि खस्थ' खालामनांगौ जायो? फाइनालसिम सफैनो थाखायथ' जों बिराद नाजानांदों, माने मा होनो जोंनि 100% माने गेलेनायखौ मोजां गेलेनानै दिन्थिफुंनांगो। फाइनालाव मा आसा खालामो नोंथांमोना? फाइनालाव जोङो माने मोजां गेलेनानै जाहाथे देरहागोन होननानै आसा खालामदों आरो। बेखौनो बुंनानै आं सेमि फाइनाल गेलेनायाव रायजोफ्रा नोंथांनि टिमखौ बांसिन अनसायदोंना नोंथांनि एगेन्स्ट टिमखौ बांसिन अनसायदों? बेखौथ' आंनि मोनदांनायाव जायखिया पाब्लिकफ्रा जोंनियावबो माने सापर्ट होदों, 50-50 आनो आरो। माने जोंखौबो अनसायदों, माने जाहाथे मोजां गेलेनानै देरहाथों होननानै।